हेलौ लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मिथि नार्जारी बिथांनि जुलि जानायखौ मोनथिखाबायानो जानांगौ, मानोना बिथांनि गोबांथार जुलिनि भिडिअसफ्रा दायो ससियेल मिडियाफ्राव गोसारगासिनो दङ। नाथाय नोंथांमोना गोबांथारानो सोरजों आरो बबेहाय जुलि जाफैखो बेखौ खायसे खायसेया मोनथियाखै जानांगौ। बेनिखायनो बिथाङा सोरजों जुलि जाफैखो आरो बबे गामियाव बेखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, मिथि नार्जारी बिथाङा सिगांनि गावनि बयफ्रेन्डजों ब्रेकआप जालायनानै दायो गोदानै उदालगुरि जिल्लानि खैरामारि होननाय मोनसे गामियाव मिथिंगा बर' मुंनि सासे सेंग्राजों जुलि जाफैबाय। लोगोफोर, दायो जायफोर नोंथांमोना बिथांमोननि थं आरो मुंखौ मोनथियाखैमोन, जानो हागौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथि मोनबाय। बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय अन्नानै नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसेनो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लादो। लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। लोगो मोनफिनगोन उननि भिडिअआव। गोजोन्थों।